Great Goods. Bet Aldo saसे bima saji फोरोंगिरिनि समान सासे बिमा साजी फोरोंगिरिनि समान आं सासे मोजां बिमा आं मोजां हारि मोनसे होगोन नेपलियना बुंदोंमोन आंनो सासे मोजां बिमा आं मोजां मोनसे हारि होगोन मार्टिन लुथारा बुंदोंमोन गांसे मोजां बिजाब सासे मोजां लोगो गांसे मोजां बिजाबा सासे मोजां लोगोनि समान मार्टिन लुथार किंआ बुंदोंमोन गांसे मोजां बिजाबा सासे मोजां लोगोनि समान बेनि थाखाय जों साफ्रोमबो आइजो माहारिखौ बिमा माहारिखौ जों जेब्लाबो मान होनांगौ बिथांमोन जों जेब्लाबो समाजाव जों हौवा माहारि समान समानै दावगालांनो थाखाय बिथांमोनखौ जों सांग्रां खालामनांगौ बिथांमोनखौ जों गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय बयबो आवगायलांनांगौ लोगोसे